जे मास मोनसे आगोलाव हाबफैनायखौ गोदान होनो ना 6 मासनि आगोलाव हाबफैनाया गोदान ना 5 बोसोरनि आगोलाव हाबफैनाया गोदान ना 7-8 बोसोरनि सिगाङाव हाबफैनाया गोदान बिफां लाइफां दाननाय बा गोदानै हाग्रा बंग्रा सिफायनानै हाबनायनि खुनु बेवहाय सिनसाब गैया माबा मोनसे जों सानदोंमोन मोनथाम एकर्ड जाबाय बर'फ्रा सान्थियै थानो मोनसिगोन बेबादिनो आं बेखौ बुंनो थाङा जे हाग्रा बंग्रा हाबनानै थाजोबनो मोनसिगोन होननानै खिन्थु जों दिनै बेवहाय बर' वुमेन जास्टिस फराम आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डिएफबि ज' जानानै जों नायनो फैदों जोबोद आनफर्चुनेट आरो जोबोद दुखुनांथाव जों दुखु फोरमायो जोंनिफ्राय लोगोसे जों कन्डेम खालामो बे इनहिउमेन एक्टनि थाखाय जों बेयाव फैनानै जिखिनि बाथ्राफोरखौ मिन्थिदों आरो जायगाखौ नुनानै जों मिन्थिदों जे बेयो जिथु नटिस होदों गभर्नमेन्टनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय जिथु नटिस बे नटिसाव मेनसन खालामनाय बादि फ्रेश एनक्रोचार्सफोर नङा जे गोदानै दाख्लै बा मैया फैनानै थाफैनाय मानसिफोर नङा एरियायाबो बेखौनो बुङो बिथांमोना बिफां लाइफां गायनानै बेनि फिथाइफोरखौ मोनजानाय बोथोर जालायबाय बेयावहाय जायगाखौ जोङो गोदान बिफां लाइफां दाननाय बा गोदानै हाग्रा बंग्रा सिफायनानै हाबनायनि खुनु बेवहाय सिनसाब गैया दा जों बेखौ मिन्थिनो लुबैयो जों सोमोनांदों जे बेयावहाय मेनसन खालामनाय जिथु फ्रेश एनक्रोचार्स होननानै बुंदों गोदानै हाबफैनाय सोरखारा बा फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखौ गोदान होननानै बुङो जे मास मोनसे आगोलाव हाबफैनायखौ गोदान होनो ना 6 मासनि आगोलाव हाबफैनाया गोदान ना 5 बोसोरनि आगोलाव हाबफैनाया गोदान ना 7-8 बोसोरनि सिगाङाव हाबफैनाया गोदान थ' बिथांमोनाथ' मैया दाख्लै हाबफैनाय नङा जों बुंखाबाय अब्ला दिनै जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिबान हिसाबै बिथांमोना बेफोरखौ नायनांगौ जों मिथिखायो बे बिबानखौ मावनांगौ दङमोनब्ला बिथांमोना दिनै जिबादि फैनानैहाय बेयावहाय खामानि मावफैदों बेखौ मानो बेयावहाय थानाय रायजो राजाया फैजेननाय समाव मानो खालामाखिसै जेब्ला बिथांमोना बेयाव न' बां लुफैजेनदों अब्लानोथ' होबथानो हायोमोन अब्ला लोगो लोगो बिथांमोना थांगौमोन थ' बे समाव मानो जेबो खालामाखिसै आरो बेयावहाय जिथु मेम' नं होयै बिथांमोना मोननै जोङो नटिस नुदों बे मोननैबो नटिसावहाय मेम' नंखौ जों आलादा नुदों खिन्थु खोथाया एखेयानो बेयावनो मेम' नं RR/एनक्र'चमेन्ट/19/1694 to 1696 आरो मोनसेयाव दङ 19/1684 to 1686 स' जों बे मेम' नंखौ जों गुगोलफ्राव गोबां नायनो सेस्था खालामबाय खिन्थु जों अफिस लेभेलावबो जोङो कन्टेक्ट खालामदों खिन्थु बे मेम' नं जों दासिम मोना बे जायगायाव हरदों आरो बे दायो माबाफ्रावबो गुगोलफ्राव बे नटिसा दङ खिन्थु बेनि जिथु मेम' नंखौ बेस खालामनानै हरदों बे मेम' नंखौ खिन्थु जों नागिरनानै मोनाखै बेवहाय जों खावलायगोन जे बिटिसि सोरखारा जाहाथे बेखौ क्लियारिफाइ खालामो मानि सायाव बेस खालामनानै बे नटिसखौ हरदों गुबुन मोनसे खोथाया जाबाय जे 2006 नि जिथु फरेस्ट डुवेलार एक्ट बे मथेब्ला ट्राइबेल मानसिफ्रा हाग्रा एरियायावहाय थानो हायो मानोना ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय हाग्रा एरियाया मालाबाबो खैफोदाव गोलैया बेखौहाय कनभिन्स जानानैसो सोरखारा बे एक्टखौ बानायखादों थ' बेबादिहाय नैबे जोंनि जिथु नैबे ट्राइबेल एक्टनि बाथ्रा नोंथाङा बुंदों बेसेबां ट्राइबेल हिसाबाव बेसेबां बोसोर बेवहाय बा बबेबा मोनसे जायगायाव थायोब्ला बेनि जिखुनु थासारिखौ बिथांमोना माबा थानो हानाय मोन्थाय बेखौ मोनो ओरैनो एज ए ट्राइबेल हिसाबाव ना बेखौहाय जिखिनि बेयाव मेनसन खालामदों बे मेनसन खालामनायनि माबाखौ नायनानैनोथ' एक्टखौ खालामनांगौ गभर्नमेन्टआ नङा होमबा जे फरेस्ट डिपार्टमेन्टहा माबा मोनसे दंखायो आयेन थ' बेखौ एक्ट खालामनो थांनायाव बिथांमोना बांसिन कनसियास जानांगोन दा बेनिखायनो आं सिगाङाव बुंदों जों बे हिसाबखौ होनानै मालाब आं बेनिखायनो बुंदों जे जुदि हाबनोनो मोना होमब्ला दिनैनिफ्राय 7-8 बोसोराव मानो बेखौ खालामाखिसै बिसोरनियाव 2006 नि फरेस्ट डुवेलार एक्टनि मोनफ्रोमबो दफाया दङ एन्ड इफ बिसोर जुदि बे मथे मावनो थांदोंब्ला मानो बेखौहाय जोंनि मानसिफोरखौ मानो बिसोरो सांग्रां खालामाखै मानो बुङाखै मानो बेखिनिखौ मिथिहोआखै जोंनि कुइसना बे जोङो माबेयाव मा आयेन दङ जों बिसोरनो बुंनांगौ दङ होननानै आं साना गुबुन मोनसे खोथाया जाबाय दिनै बिटिसिआ 6 शिडिउल एरियानि आन्दाराव दिनैहाय बेसिकेलि 6 शिडिउल एरियाखौ हाजोआरि ट्राइबेलफोरनोसो होयोमोन खिन्थु
भारत सोरखारा फर द फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय हायेनारि ट्राइबेलफोर बर'फोरनोबो 6 शिड्युल होनो थाखाय कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामलायनानैहाय बिटिसिखौ होदों आरो 6 शिड्युलनि ओंथिया जाबाय ट्राइबेलफोरनि प्रोटेक्टेड एरिया ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनाय एरियाखौसो 6 शिड्युल होननानै बुङो अब्ला दिनै ट्राइबेल जानानै बर' जानानै जों दिनै 6 शिड्युल एरियायाव मानो रैखाथि मोनाखै आरो बेनिखायनो जोंहा गावनि सेल्फ गभर्नेन्स बेबस्था दङ बे जोंनि सहाखन बेबस्था 6 शिड्युलाव होनाय बे बेबस्थाया जाबाय सहाखन बेबस्था जों गावखौनो सासन खालामनो हायो जोंहा जिबादि सुबिदा मथे जोंनि मानसिनि रैखाथि होनो थाखाय जिबादि जोङो बेबस्था खालामोब्ला जों रैखाथि होनो हायो बे मथे जों आयेन दानानै लानो हायो बिटिसि सोरखारा बिटिसि एसेम्ब्लिखौ जिरायनानैहाय बेवहाय एक्ट बानायना लानो हायो जों सानो जे दिनै आसाम सोरखारा बिटिसिनिफ्राय मोन 16 डिपार्टमेन्टफोरखौ लाना थांनानै सोरखारनिफ्राय थोंजों अर्डारफोरखौ हरबाय थादों जायनि थाखाय दिनै बेयाव मानिनो हायाखै जों माखासे बेयावहाय डकुमेन्ट्स नुदों जि डकुमेन्ट्सखौहाय हाग्रामा बिफाननि इएम मा होनो बेखौ रनजित बसुमतारियाबो एप्रुभ खालामदों आरो बे एरियाखौ सार्भे खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा बिथांखौ खावलायहैनायाव बिथाङा डिएफअनो होदों ओमफ्राय बिथांमोना फैनानै बेखौ सार्भे खालामनानै गथायदों सार्भे खालामनो आसलते बेखौ टाइम टु टाइम फरेस्ट डिपार्टमेन्टआनो सार्भे खालामनांगौ बेयाव थानाय रायजोफ्रासो उल्थाहै सार्भे खालामनो बुंदों आरो जेब्ला सार्भे खालामनो फैदों बुंदों जे बेयाव नोंसोर थादो नोंसोर बे थानायनि हरैनिफ्रायसो दंग जावनाय जागोन बिथिं हाबहैनांला स' बेखिनिया नोंसोर मोनसिगोन बिफां लाइफां जेसे हायो गायनानै लादो बिटिसि गभर्नमेन्टआ हायो जे गावनि सुबिदा मथे बे बिटिसि एरियानि जेसेबां ट्राइबेल मानसिफोर दं बिसोरनि रैखाथिनि थाखाय एक्ट बानायनानै लानो हायो बे एक्टखौ एसेम्ब्लियाव पास खालामनानै गभर्नरनो हरदो बेखौ पास खालामनानै लादो अब्लानो बे एक्ट जानानै थागोन खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे 16 डिपार्टमेन्टफोर जेब्ला आसाम सोरखारा लांबाय बिनि उनाव हयथ' पावारखौ दिनै बानायनो हायाखै दिनै 16 डिपार्टमेन्ट लांनायनि जिथु गाज्रि फिथाइ उनजाथाय जों दिनै बेखौ नुनो मोनबाय बेनिखाय जों आसा खालामगोन जे दाबो सम दङ जों गावनि फिसाफोरखौ बेबादिहाय एसेबां सम थै जिउ होनानै बर' रायजो राजाफ्रा खस्थ' खालामदों बर' संगठननि लिडारफ्रा खस्थ' खालामदों बिनि उनावहाय दिनै जुदि जों आरो जा मोन्दों बिनि गेजेरजों गावनि मानसिफोरखौनो जुदि जोङो न' बां सिफायना होबाय थानांगौ जायोब्ला बेबादि गोहोखौ लानानै मा मुलाम्फा दङ बेनिखायनो जों खावलायगोन गावनि जि 6 शिड्युलनि जिथु पावार बेखौ बाहायथों बिटिसि सोरखारा आरो बिनि ट्राइबेल मानसिफोर स्पेसियेलि बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय नांगौब्ला आयेनखौनो गोदान बानायनानै एप्रुभेल लाथों आरो जोंनि गासैबो बर' फिसाफोरखौहाय रैखाथि होथों गोजाम आरो गोदान जों फैनायाव नुबोदों बेवहाय लामायाव दंफां दानफायनानै दोननाय नुबोदों बे थासारियाव नोंथाङा मा बुंगोन जिहेतु हाग्रानि सम्पदखौ रैखाथि होनायाबो सुबुं माहारिनि मोनसे मोन्थाय बे हिसाबाव मा बुंगोन डेफिनेटलि खिन्थु जोङो गोदान दानफायनाय जेबो नुबोआखै गोजाम दंफां गोलैनानै थानाय जों नुबोदों आरो बेखौ सोर दानदों बे रायजो राजाफ्रा दानमारदोंना दिनै जों बेयाव फैनानै खोनादों जे बिथांमोना बिनि गिदिर बिफां फांसेबो दानाखै गुबुना फैनानै दानफैयो दिनै हरावबो नै साननैनि सिगाङाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ फैनाय एभिक्ट खालामनानै थांबाय दिनै हरावबो दंफां हानाय दंफां रोगानाय बैखिनियावनो गारलाङो बेखौ बिसोरखि दाननानै रोगादोंमोन नङा जायफ्रा पारमिसन मोनदों लिडारफ्रा पारमिसन होबावदों बिसोरनो ओमफ्राय हमजादों दा जों लामायाव नुबोदों अब्ला बिथांमोनाथ' दानाखै बेखौ सम्पदखौ नस्थ' खालामनो नाङा जोंबो लुबैया बेखौ प्रटेक्सन होनाया जोंनि दायथ' जोंनि सम्पद डेफिनेटलि सम्पद खिन्थु अलरेडि सोरबा थिखादारफ्रा दानबाय सोरबा लिडारफ्रा दानहोबाय बिनि मुलाम्फा जाबाय फागो राननानैहाय बिनि उनाव हाया लांदां जानानै थाबाय बिनि दिनै बहाबा हा खुरखा जानाय दैबानाजों लांजानाय न' गैयै हा गैयै मानसिफ्राहाय 7-8 बोसोर सिगाङाव फैनानै थाफैबाय दिनै बिसोरखौ एभिक्ट खालामबाय दिनैसिमबो दंफां दाननानैहाय बोनानै हमजाबावदों अब्ला बेखौथ' बिथांमोना न' थानोनो न' गैया बिसोर माजों बोबावनो थ' बेफोर डेफिनेटलि गाज्रि आरो बेखौ सोर खालामदों सोर खालामबाय थादों आरो बेखौ खालामनायखौ सोरखारा थरदोंना गैया दङ डेफिनेटलि बिसोर मिन्थियो दा लामायावनो गारनानै गालांदों दा बेनिखाय साननो गोनां बाथ्रा स' गोदो धेकियाजुलि एरियाफ्रावबो बिदिनो जायोमोन गिदिर गिदिर थिखादारफ्रा थाङोमोन सालफाफ्रा थांनानै गिदिर गिदिर बिफां दानहोयो ओमफ्राय उनाव थांनानै बर'फ्रा बिनि बे दालाइफोरखौहाय बन जानो बोनानै लाबोयो ओमफ्राय बेफोरखौहाय गावहैनोसै दा जों थांदों बेफोर जायगायाव गोबां माबा मोनसे जों सानदोंमोन मोनथाम एकर्ड जाबाय बर'फ्रा सान्थियै थानो मोनसिगोन
बेबादिनो आं बेखौ बुंनो थाङा जे हाग्रा बंग्रा हाबनानै थाजोबनो मोनसिगोन होननानै खिन्थु माबायदि हायो बेबायदि खालामनो बेखायनो नियम खालामोबा गोरा खालाम फरेस्ट एरियायाव हाबनो मोना मिन्स हाबनो मोना नोंसोर जेब्ला सोरबा फैहांदों बन्द' खालाम स्टप खालाम जोंहा बुंनांगौ गैया नोंहा डिपार्टमेन्टेल जिखिनि खामानि मावनांगौ माव खिन्थु हाबनो होनानै न' बां जानानै मानो उनाव खालामदो बेथ' जानाङा डिपार्टमेन्टआ दङ बेयाव अफिस दङ दरमाहा जानानै मावबाय थानाय मानसिफोर दङ बिसोर डिउटि दङ गिदिंनांगौ नायनांगौ सार्भे खालामफैनानै बिसोर लिंहरनायावसो खालामबावदों लिंहरामोनब्ला सार्भे जायामोनब्ला एभिक्सनबो जाबावनाय नङामोन खोमा बिदिसो बुंनो लुबैयो खारन बिथांमोना सार्भे खालामनांगौ होननानै इएमनो लिरहरबाय इएमआ डिएफअनो लिरहरबाय सार्भे खालामनानै बेनिफ्राय फैबाय रेन्जार सेन्जार बेबादिहाय ओमफ्राय सार्भे खालामनानै बिसोरो मा रिपर्ट हैखो बिनि उनाव नैबे फैबाय थ' बिथांमोना सानदोंमोन जिहेथु फैनायाव थानो होलायलायबाय बिफां लाइफां गायनानै थादो होनबाय लङाबो जावना होखांबाय गिबियावनो बेखाय बिसोर मालाबाबो सानाखैमोन बिथांमोना आधार कार्ड दङ आधार कार्डआ बेनि एड्रेस दङ आधार कार्डआनो दायो अल इन्डिया बयनिख्रुइबो भेलिड डकुमेन्टस थ' बेयाव मानो बिनि एड्रेसखौ होखो बिनि एड्रेस दङ सेंग्राफोरनि आखायाव जों नायदों जों फट' खेबनानै लादों मानो खालामखो बेफोरखौ थ' साननो गोनां बाथ्रा बेखाय जों बेखौसो खावलायगोन आरोबाव खनसे जे जोंनि जिथु 6 शिड्युल एरिया बे 6 शिड्युल एरियायावहाय जोंहा गावखौ सामलायनो हानाय पावार दङ बे जिथु जोंहा एडमिनिस्ट्रेसन पावार बे पावारनि गेजेरजों जोंनि लिडारफ्रा जि एसेमब्लि दङ बे एसेमब्लियावहाय गोदान एक्ट बानायनांगौ आरो बे एक्टखौ आखरे आखरे फालिनो नांगौ आरो बे एक्टनि गेजेरजों बे बिटिसि एरियायाव थानाय बर' हारिफ्रा बयबो प्रटेक्सन मोननांगौ रैखाथि मोनथारनो नांगौ